हेलो लोगोफोर फाइनालि आं दा अरुणाचल प्रदेशआव सफैबाय आंनि इउट्युब कम्युनिटियाव पस्ट होनाय बायदियै अरुणाचल प्रदेशनि ब्लग भिडिअ लाबोगोन होननानै बुंनाय बायदि आं दा भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों। आं जायगाखौ देखायजोबनोसै अरुणाचल प्रदेशनि इटानगर होननाय जायगाखौ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो। स' लोगोफोर नोंथांमोना आं दा थाबायनानै ससे देखायनोसै। थाबायनानै एसे देखायलाबायनोसै। नोंथांमोना एसे माबायदि मोनो भिडिअखौ नायनानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओरैबायदि समायना बिल्डिं दंना, नाथाय बे बिल्डिंआ प्लेन जायगायाव नङा, बे हाजो सायावसो जोब। गासिबो नोंथांमोनहा जा नुदों बे बिल्डिंफ्रा गासिबो हाजो सायावसो जोब। बिराद समायनाखा। नोंथांमोनहा फैनानै नायफैनो हागोन आरो। बिराद इन्टारेस्टिं नोंथांनि बेरायनो थाखाय। आरो एसे खस्थ'बो दं आरो थाबायनानै नायोब्ला गोजौ गाहाय बिराद थाबायनो खस्थ' मोनगोन, थेवब्लाबो इन्टारेस्ट मोनो आरो। दा आं जाय जायगाखौ देखायगासिनो बे जायगायानो जाहैबाय इटानगर, अरुणाचल प्रदेशनि केपिटेल जाहैबाय बियो। बिराद मोजां जायगाया बेरायनो थाखाय। बे बिल्डिंआथ' बिराद समायनाखा सयथिबो। दा आं गार्लफ्रेन्डजों मजा बेरायगासिनो दङ इटानगराव। नोंथांमोनहा नुदोंना आंनि साइडआव, बेनो जाहैबाय आंनि गार्लफ्रेन्ड। बापरे बा, हाजो साबाबो डेन्जार बिल्डिं दंखायो सयथिबो। जा समायना बिल्डिं, बिराद गोजौ बिल्डिंखा। माबोरै बेबायदि हाजोखौ जावखानाबा माबायदि लुजोबखो बेबा, आयौ डेन्जार जोबा बिल्डिंआ सयथि। स' लोगोफोर आङो दा अट' गाखोबाय। नै अट' गाखोनानै मिउजियामसिम थांनो नागिरदों। मिउजियामखौ नायनो माबायदि अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि मिउजियामा। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे फैफादो, नुखागोन। नायहैनायसै माबायदि मिउजियामा। नोंथांमोननो देखायनोसै आङो। नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो मिउजियामा मा सिस्टेमनि, अरुणाचलनि इटानगरनि मिउजियामा। दा लोगोफोर आङो मिउजियामसिम सफैबाय। नोंथांमोनहा नायलांदो दे माबायदि। आंबो नुफेराखै, दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन। मोजां जानो हागौ। नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय आरो आंजों लोगोसे नायफालांदो।
स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जायासै बिराद अखा हादों दिनै अरुणाचलाव बिनि थाखायनो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामासै आंनाबो गार्लफ्रेन्डआ एसे अखा सिजाबाय बिराद रागा जोंबाय अखा हानायनि थाखाय दा नङाबा गगा मोनगोन गार्लफ्रेन्डआबो थांनो लिंबाय न'आव दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय